गासिखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ स' अफिसाव थांनोसै टाइमा बिराद लेट जाबाय बेनिखायनो ओंखाम ओंख्रि जेबो संना जानो हाला उन्दुनाया हराव सानफ्रामबो लेट जाखायो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा स' दायो आङो रेडि जानोसै दुगैखांबाय आङो मावजि मोखांखौ एसे साफा खालामबावनोसै Hi. दहायनिफ्रायनो आं गुजुनायखौ जि हमथानानै दङमोन गुजुनायाथ' आंना हामनो रोंखाला खोमा आं हाइजें जादों हाइजेंखौनो जायाखै ना लं तुलसि एलाइसि लगायनानै साहाखौनो लोङाखै ना आङो दै गुदुंखौनो लोङाखै ना आं डाक्टराव थांनानै डाक्टरजोंनो नायजायाखै ना मुलिखौनो जायाखै गासिबो खालामजोब्बाय थेवबो गुजुनायानो खारा बाथोदो बेफोरखौ केमेरा स्टेन्ड गैयिनि जि दुखुखा आंहा केमेराखौ बहा दोननो ओरैबायदि अबेबा लेखा सायाव अबेबा माबा बथल सायावसो दोनलागासिनोसै आङो उपाय गैया ना पेमेन्टआ जाबाथाय सेलारिया जाबाथाय डाइरेक्ट केमेरा स्टेन्ड बायग्रोखागोन आङो केमेरा स्टेन्ड बायगोन बेनिफ्राय ओंखामा रसा नांलागिदा नां जेबो मिन्थिया आङो केमेरा स्टेन्डआ फार्स्टआव नोंथांमोननि थाखाय Oh my God! अफिसनि थाखाय रेडि जाबाय आङो दा थांनोसै बेनिफ्राय नोंथांमोनखौबो आंजों लोगोसे लांफाबाय थानायसै आं दिनै मा खालामा नायबाय थादो गोसो गैयाबाबो दे नै फाइनालि ओंखारबाय आङो अफिसाव थांनोसै 8 hours later लोगोफोर आं अफिसनिफ्राय फैफिनबाय रुम फारसे थांगासिनो बिनि सिगां आङो बाजाराव एसे हाबगोन मैगंफोर लायनो आरो फिसा फिसा बुस्थु नांबावगौ बेखौ लायनोसै हाय लोगोफोर सफैबाय आं हाथायाव ओमफ्राय मोननैसो मैगं लाना थांसै मा लानाय जायो नायदो र' मैगंफोरखौ मैगं गोथां लांगोन आं दिनै आंना नेल पलिसआ जोब्बायमोन आरोना बेनिखायनो आं लाबाय मोनथामानो लाबाय आं नेल पलिसखौ बेनिफ्राय नै दखानाव जिफोरखौ नायलाय गस्लाफोरखौ नायलाय जा मोजांखा लाजोबनो लुगैखायो बेगफोरखौबो दखानाव हाबबाय होनबाथाय बेफोरखौ लायाबाबो नायनाय जाखायो नङा होमब्ला बिलाइ सिख्लाफोरनि आखलखा उदैयाव एन्जर हाबनायलाय ओंखामथ' जि उखैबाय सानाव जायाखैमोन बेनिखायनो बाजै हटेल फारसे रावना होबाय आङो बाजै हटेलाव ओंखाम जानो होननानै नोंथांमोनाथ' मिथिखायो बाजै हटेलखौ नङा होमबा बाजै हटेलानो बर'नि एकदम फेमास हटेल गुवाहाटीयावबो बाजै हटेल दंफैयो जोंनि रुम खाथियावनो आं बाजै हटेलाव सफैबाय आयं लोगो मोनदों नै आयं बिथाङानो बाजै हटेलनि माने जेसेबां डिलिशियास ओंखाम ओंख्रि सङो ना जेसेबां गोथाव मैगं सङो ओंख्रि सङो आयंआनो सङो मोजांबा खबरा आच्छा दाथ' ओंखामखौ जाखांबाय मोनानि ओंखामखौ जाखाबाय आङो बाजै हटेलावनो बेनिखायनो मैगंफोर लायाखैमोन नालाय मैगंखौ लानोसै फिथाइ सामथाइ एसे लानोसै ओमफ्राय नायनोसै माला बावनाय जायो कितना हुआ टोटल 160
आंना आसान दखानाव मा गोसो जानानै हाबखोथाय लाबायबो आङो आसानखौ दर्जनसे आरोना दर्जनसेनि बारगोन ओमफ्राय आसानथ' बारा गानखाया आङो थेवबो लाबाय आरो बेनिफ्राय मैगं नायबाय आं मैगं गोथां लाइ लाबाय दुन्दिया लाबाय लोगोफोर आंना बाजारा जोब्बाय बेनिखायनो रुम फारसे थांगासिनो ओमफ्राय नायनोसै मा लाबावनाय जायो लामायाव माबा मोनसे थावफोर लानांगोन नामाथाय थाव जानाय थावा जोब्बायमोन ओमफ्राय दा बेखौ लादों आरो आङो बेखौ लानानै फैबाय ओंखामबोथ' जाबोखाबाय दा थांनानै जेबो जाहैला एडिटिं खालामबाय थानोसै ओमफ्राय हाय लोगोफोर रुमाव सफैबाय आङो ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै 1 hour later लोगोफोर खामानिफ्रा जोबस्रांजोब्बाय ओमफ्राय दा दसे रेस्ट लानोसै रेस्ट लाथावथाव भिडिअ एडिटिंफोरखौबो खालामखानोसै नोंथांमोना नङाबा बुंगोन ना माने भिडिअफोरखौ थाब थाब लाबोआ होननानै बेनिखायनो थाब थाब खामानिफोरखौ माने रेस्ट लाथावथाव मावखानोसै आरो नङाबा गोबाव जालांबाय थायो नोंथांमोननि खाथियाव भिडिअबो लाबोनो हाया दिनै थ' मा खालामदों मा खालामाखै नोंथांमोना नुजोब्बाय नङा होमबा आरो मोनसे खोथा जाय बिथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थायो आरोना बिथांमोननिसिम मोनसे फोस्रावनो सानदों आरोना जाय बिथांमोना माबा मोनसे कुइसन सोंनो लुगैदों बिथांमोना आंनि इन्सटाग्रामाव थांनानै कुइसनफोरखौ सोंहैनो हागोन बेनिफ्राय बे कुइसनखौ आङो इन्टारेस्टिं कुइसनफोरखौ लानानै आङो भिडिअ माने नोंथांमोननो रिप्लाइ होगोन बे रिप्लाइखौ नोंथांमोना एभ्रि ब्लगावनो मोनगोन आरो दे स' बयबो सोंनो हागोन आंनि इन्सटाग्राम लिंकखौ आं गाहायाव होनानै होगोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि इन्सटाग्राम लिंकआव थांनानै आंखौ फल' खालामदो हायोबा बिनिफ्राय सोंहरनो हागोन ओमफ्राय आङो नोंथांमोननि गासैनिबो सोंथिनि फिननायखौ आङो मोनफ्रोमबो भिडिअ'आव मोनफ्रोमबो ब्लगाव आं होबाय थासिगोन दिनैनिफ्राय दे अके बाय बाय गुड नाइट लोगोफोर